Subscribe खालामदो जोंनि बर' चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। फाग्ला बिदिजों बोरै जानांगौ जाखो बेबायदिजों बोरै हिनजाव मोननांगौ जाखो जोंलाय सासियोब होसोबासो जोबथारनांगौ होसोजोब होबाव आरो मा गोथै थै सासियोब जा दं होबाव खोनाया होबाव आं दं गैया मासो जेबो जायालै आया जाम्बा आया हालाय गोलैगोन बोरैबा आया गोलैबा आंहासो दाय जाथारलै मिनिट सोङासो होजागोन ओइ जाम्बा ओंखार आया गैला सेस बेबायदि साब्रांलाबायसो हिनजाव मोनसिगोन जों आसोल बिदि फद्र' जानो लाब गैला साब्रांलाबायनांसिगोन एसे वान्टेड जानांसिगोन आसोल वान्टेड होसोब जा दं गैया मासो खोथा गैया होसोब गासिबो सासियोब जोबथारनायाव होबाव सुफायजोब गैया आरो गासिबो मानिया गैला जोबथाजोब्बाय नै गैला लिभारानो गनाय बायदि मोनखाब्लानो गैला सेस नोंना लिभारसो आंना आसलानो गैला बायदि मोनबाय आङो गैला दा सेस मा कावब्लाया एक्सिडेन्ट जानानै थैबाय गोरबो खनायाव नोंनिनो मुं लिरना दोनदों नोंखौ गोसोखांना नोंजों रायज्लायनो लुबैयो फैफिनगोन माब्ला नों आंनि सेराव नुफिनगोन नोंखौ माब्ला आरोबाव